दिसेम्बर दाननि 19 खालार 2023 मोनाबिलि समनि 8 रिंगायाव खुंग्रिं ओनसोलनि दै गोदै गेवलां गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनो साखाफारा जादों जोंदाव बड'सानि बिथोनजों दिहुनजानाय बर'नि गिबिसिन सावथुन यआरन आबुं सावथुनखौ। 1986 मायथाइयाव जोंदाव बड'सानि बिथोनजों दिहुनजानाय यआरन बर'नि गिबिसिन आबुं सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा जादों खुंग्रिं ओनसोलनि लाइमोनफोरा। बिनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो खावलायहरदों खुंग्रिं ओनसोलनि लाइमोन बानजाय आफादा। बयनिबो सुजुग आरो सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ हायाव 100 रां, सियाराव 150 रांल' खालामनाय जादों। बानजाय आफादनि फोरमायनाय बायदिब्ला नायगासेयावनो सियाराव सा 3000 आरो हायाव सा 250, गासै 3250 सिटनि बेबस्था खालामनाय जादों होननानै बानजाय आफादा फोरमायदों। नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन। आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। नों आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा। गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा। मानि सिमां? गावबा गावनि। थेट, आंलाय आंनिसो सानदोंमोन। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आंनि नामा हायनास्रि, नोंनियालाय? आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव। आं बम्बेनिफ्राय फैदों। मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे। अके, काम अन। गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ खुलुमबाय आरो गासैबो रायजो राजानि सायाव खुलुमहरनाय थाबाय। जोङो दिनै बर'नि सावथुन यआरन फिल्मखौ नैबे खुंग्रिं दै गोदै गेवलां फोथाराव जोङो दिन्थिनो थाखाय जोङो मोनसे थि सम लाहार फाहार खालामनाय जाबाय आरो जोङो फैगौ डिसेम्बरनि 19 तारिख 2023 बे थारिखखालि जोङो बे सिनेमाखौ दिन्थिगोन आरो बे हारिमुखौ आरो जोंनि बर'नि कालचारफोरखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमखौबो जोंनि बे खुंग्रिं दै गोदै गेवलां फोथाराव फैनानै लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय। जोङो टिकेटनि बेसेनखौ जोङो सियाराव 150 रां आरो हायाव 100 रां खालामनाय जादों आरो जोङो सियारनि केपासिटिखौ 3000 खालामनाय जादों आरो हायाव जोङो जिरायहोनो थाखाय 250नि जोङो केपासिटि खालामदों। नैबे सिनेमाखौ गासैबो बर'नि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ फैनानै बे समखालि नायफैनो थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय आरो जोंनि दिन्थिनायनि समा 8 रिंगानिफ्राय जागोन। जों बेखिनिखौनो रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय। लोगोसेनो जोङो गामि गामि गिदिंनानै जोङो जायफ्रा गोसो गुदुं, जायफ्रा नायगिरिफोर बिसोरनि सायावबो जोङो मोजां खौरां लानानै खामानिखौ लानानै फैदों। जों बिसोरनो सिजोन टिकेट राननानै होनाय जागोन। सिजोन टिकेटनि दामा 120 जागोन। सिजोन टिकेटनि दामा बेखिनियानो।